लानायसै आरो माखौ बेखौहाय दसे खाना दोनथ' दा लांफैगोन आं दे फिसाखौ लांखानोसै आं माने बोथोरा ओरैबायदि गुसु नालाय माने जानुवारि बिदाय होनायनि सिगां माने ओरैबायदि गुसु जागासिनो दं सानफ्रामबो माने दागौ समावहाय माने ओरैबायदि खुवा फैयो आरो बाजि जायो माने गुसुआनो जोबनो थाङा आरोना बेनि थाखायनो माने जोंहाय चिरां माने भुटान बर्डार दादगारियाव मोनसे पिकनिक स्पट दं होननायबो जाहैबाय माने मोनाबिलि पिकनिक स्पट दं आरोना बेवहाय थांनानैहाय जोङो माने दाउ लाखाबाय ओमफ्रायहाय दाउ लानोसै ओमफ्राय बायदिसिनाफोर माबा अनेक माबानोसै आरोना बेदर अमा लानोसै दाउ लानोसै बयलार ओमफ्राय अमा बायदिसिना लानानैहाय जोङो एसे गुसुखौ होखारनो थाखायहाय गोजांनायजों लोगोसे माने बेदर लानानै आरामसे मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय जोङो थांनानै गोसो बायदि जाहैनोसै माखासे साथाम साब्रैसो लोगो लानानैहाय जोङो ओरैनो जाहैनोसै आरो इन्ट्रेस्टनि ओरैहाय बोसोराव खेबसे जानोल' जाखाबाय थाखाबाय आरो दाखालिफोरनिफ्रायनो माने गोजानाव थांनाय जायाखै माने लकेलावनो जागासिनो दङ ओमफ्राय मोनसे जाहैबाय माने निज्लागुरि पिकनिक स्पट नोंथाङाथ' मिन्थिखासै सारा दुनियानो माने निज्लागुरि पिकनिक स्पटखौ फ्रायानो मिन्थिखाबाय आरोना दा बेनि साहा माने भुटान बर्डार दं आरोना बेबो चिराङानो माने बे एसे सा जाहैबाय माबाया मोनाबिलिया ओमफ्राय जाहैबायथाय निज्लागुरिखौ एसे खोलाथिं नालाय ओमफ्रायहाय जोङो निज्लागुरियाव बेसे जाबाय थानाय माने जोङो दिनैहाय माने मोनाबिलियाव थांनानैहाय आराम जाहैनोसै आरो जोङो दा नै दावबायनो फैदों ओमफ्रायहाय दावबायनानै बयलार लांनोसै आरो मोनसे दाउ ओमफ्रायहाय बेखौ दादगारि भुटान चिरां दादगारि भुटान मोनाबिलि पिकनिक स्पटआव जाहैनोसै आरो दा मासे लांनोसै थांनानै होहैनो जानाया आरामनो बयलारा बेसेबां बयलार मासेयाव बेलाय सोरनिथो बे सोरनिथो नोंनि बिसोरनो मासेयावलाय बेसेबांसो दं नै बयलार लानो मा मासेयाव 300 साराय 300 जागोन सुनायसै 300नि सुनायसै दंना गैया नै बयलार लानोसै नै ओरैनोसै मोनाबिलि पिकनिक स्पटआव आरामसे बेंटलाव माने दिनै बिराद गुसु ना थान्दा जादों बेखायनो एसे गोजांनायखौ होखारनो थाखाय अरबो सुबाय आं सुबाय ओमफ्राय जानोसै बास आरो बेसेबां जायो संनोसै बेसेबां ओमफ्राय लानायसै आरो माखौ बेखौहाय दसे खाना दोनथ' दा लांफैगोन आं दे फिसाखौ लांखानोसै आं लाबाय नै बेखौनो हांना जानोसै बरिया 150 थाखा केजि नै 150 थाखा केजि ने गां फुनानै आरो गथायावहाय 150 थाखा केजि नै सोरबा लांफैनो हागोन बेंटलाव बरिया